অহাকালি দিনটোলৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ 3 তাৰিখত प्रमोद बर' डांगरिया सरकार अकले सिगाङावनो मोनसे फोसावनाय बे दिपेन बर'निफ्राय फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायहरदों एबसुनि मावथिफ्रा बिबानगिरिफ्रा रेडि जानानै थाखादों अक्ट'बर दाननिफ्रायनो सोमावसारनाया जागायफिनसिगोन बेखौहाय फेसबुक पस्टनि गेजेरजों दिपेन बर' बिथाङा फोरमायदों रेडि जादों एबसुनि दैदेनगिरिफ्रा जमा लिरदों बेयावहाय दिपेन बर'आ नोंथांमोननो फरायनानै ला आं स्क्रिनाव होनि नोंथांमोना मोनदों सिगाङावनो फोसावनाय बायदि अक्ट'बर दाननिफ्रायनो गोरोबथा मावफुंनो थाखाय 125 एमेन्डमेन्ट बिलनि थाखाय सोमावसारफिननाय जासिगोन आरोना बेजों लोगोसे गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायदों दिपेन बर'आ बेयाव बुंदों आन्थोर जयै सोमावसारबाय थागोन होननानै हेलो रायजो राजा नोंथांमोन आरोबाव फैलाबाय भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय इन्ट्र'आव नोंथांमोना माखासे भिडिअ नुदों आरोना बोरैबा खर'फ्रा थिग जायाखै खोमा बेजों लोगोसे जोंहा जिबायदि देरहानानै थांबाय जोंनि गेजेराव बिपिएफ हान्जाया दिनै सोरखार दासिगोन आरोना बेयाव जों रायजो राजाफोरनि अनसायनायजों बिथांमोना गावसोरनि सानथ्र'हायैयावबो बिनिख्रुइ बांसिन भटखौ मोननानै बिथांमोना देरहाबाय मानो थाखाय होनब्ला जों नुदोंमोन हारिया अलखदाव दंसैमोन माखासे मानसिफ्रा गावसोरनि दैदेननायनि गेजेरजों गाब्र'होबायमोन आरोना हारिखौहाय दैदेननायनि गेजेरजों बिथांमोना हारिखौ गाब्र'होनानै बे गाब्र'नायनि गेजेरजों आरोबाव फिन भट बिदोंमोन नाथाय बिथांमोननि बेबायदि खनले गाब्र'होनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोजां नुवाखै बिनि उनावहाय गोसो सोलायनानै खौसेयै दिनै बिपिएफ हान्जाखौ देरहाफिननो गोनां जादों मानो होनबा जों मिथिखादों गोहोआ बोरै दंबावो जोंनि बिटिसिनिया ना बे नंखाय बिटिआरआवहाय हारिखौ गब'होबायमोन आरोना दिनै जोङो जेब्ला दायो सरकारखौ दैखोना हरबाय दानि थानाय सरकारा जों बयनिबो लागै मावनांगोन सोरखौबा दुसिनाय सोरखौबा अनसायनाय बिदि नङा नाथाय गासैनिबो लागै समानै मावनानै रायजो राजाखौ अनसायफिननो रोंनांगोन ना आरोबाव मोजांनिख्रुइ मोजांसिन अनसायनो रोंनांगोन अब्ला आरोबाव भटखौ बिसोरो इयुन फैनाय समफोराव बांसिन मोननो हागोन बेखौ गोसोआव ला आरोना दिनैनि दिनाव जायफ्रा सरकारखौ दैदेनगोन बिथांमोना दाथ' जों नुखागासिनो जिथु बिटिआर बे बिटिआरआवहाय जेबो मोनसे गोहो मोनदेरनाय गैया मोनसे जेबो खुनु माबा गैया आरोना पावार गैया बिटिसिआव जि दंमोन बे दंखायो आरो बे बिटिसिनि थाखानाय गोहोखौनो दिनै फोजोबना लानोसो नागिरबायमोन जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा आरोना जोबोद दुखु नांथाव आलाय सिलाय जानो थांगासिनोमोन जोंनि बर'फ्रा आरो फेरेंगायाथ' जेनबाय नोंथांमोना नुखादों जों मानसिजोंनो मालाबा गाज्रि दुखु होयोब्ला बे मानसियानो गाज्रि मोननानै नोंखौ खोख्लैयो नाथाय बियो सोरनिबा इसोर सोरनिबा भगबान ना सोरनिबा आल्लाहजों चेलेन्ज नांनानै दिनै गावनि बेसेबां गोथौ हाखराव गाब्र'दों बेखौ बे गोसोखांनो रोंदोंब्ला दिनै गावनो एसे लाजिनायबो मोनदों जानो हागौ आरोना फेरेंगा बिथाङा मालाबाबो इसोरजों भगबानजों चेलेन्ज लानो नाङा दे दिनै गम मोनबाय आरो बिनि उनाव मालाबाबो लानाय नंलादां आं सानो बेखौ ना बेसेबां गिदिर हाखराव गाब्र'नानै दिनै सैसोनो गोनांबा लासिं सिं जाबाय आरोना फेरेंगाया दिनैनि दिनावहाय हाग्रामा सारनि गारियाव बारसोमनो होनदोंमोन बारसोमनो नाङा नङाब्ला दाया सोरनियाव थांगोन हाग्रामा सारनि गारियाव थांगोन आरोना नों जि बुंना लाबाय बे लासिं सिं जाखाबाय नोंहा नामा बुङो रायजोफोर অহাকালি দিনটোলৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ 3 তাৰিখত प्रमोद बर' डांगरिया सरकार अकले और एबार बुरुंजी हब एबार राकेशा लिखिब एबार बुरुंजी लिखिब कहानिও नहुआ सकलोतसे बेसि भट और 3 तारिखत हाग्रामा सरकार नहय प्रमोद बर' डांगरिया सरकार हब जों दा खौसेथि आरो गोग्गोम बोलोगोरा जाफिननांसिगौ आरोना बर'फ्रा जोंनि बिटिसिनि थानाय रायजो राजाफ्रा বিটিচি বাসিন্দা সকলোৱে একজোট হৈ এতিয়া ষ্ট্ৰং হ'ব লাগে আসাম চৰকাৰক এতিয়া উঠোৱা গিৰত আমি একজোট হৈ পেলাই কি কৰিব লাগে হিলাই দিব লাগে আসাম চৰকাৰক না আসাম চৰকাरखौ जोङो सिगिनांगोन एबाराव बिजेपि सरकारखौ सिगिनांगोन ना जिहेतु बिसोरो ट्राइबेल हारिनि मानसिफोरखौ नाख्रेबनानै गावसोरनि मोनथायफोरखौबो
बेयाव सरजाबनानै जों बे समान मोनथाय मोननो नागिरदों जोंखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदोंमोन दिनै जोंनि BTC निफ्राय जेसेबांखिनि MLA नि बिजाथिफोर थाङोना बे गासैयावबो जोङो देरहासार खालामनांगोन जोंनि BPF हान्जानिफ्रायनो दिनै आरो जोङो मालाबाबो बिसोरजों एलायन्सआव थानो नाङा ना बिसोरखौ जों सेफायनांगोन सिगिनांगोन आरो जोंनि पावारखौ जों दिन्थिनानै जोङो जोंनि बे स्टेटनि मिनिस्टार बिबानफोरखौ जों मोनथाम मोनब्रै बेबायदि लाफिननो नांगोन बे बारावबो दै जों गोग्गोमै एबाराव किं मेकार जाफिननांगौ जोंनि BTC नि रायजो राजाफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जों आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिफ्रा आरो स्ट्रंसिन जाबावगोन बे बाराव सिगाङाव जि गोरोन्थिफोरखौ मावबोदोंमोन बेफोरबायदि गोरोन्थिखौ आरो फिन मावफिना जों रायजो राजाफ्राबो दिनै मिन्थिखागौ आरो रायजो राजाफोरखौ गोरलैयै थगायनो दा सानसै आरोना नोंसोरो दिनैनि दिनाव AI नि इन्टेलिजेन्सनि जुग जाबाय ना जों आसा खालामो जोंनि दैदेनगिरिफ्रा लाइमोनफोरखौ रायजो राजानि थाखाय मोजां सिगांग्रो खामानि मावगोन ना पार्सनेल खामानि मावनाया बे उनाव जोबनायथिं माव ना जेसेबां हायो बहुत बोसोरनि उनाव दैदेनलांबाय थानानै उनाव मावना ला पार्सनेलफोरखौ नाथाय सिगां रायजो राजानि थाखाय बांसिन मोजां खामानि मावलांनो नाजागोन जों आसा खालामदों बेखायनो जोङो मा जोंनि गोहो बोलो जों सैसो थाबनानै नाजाथाबनानै दिनै सोलायफिनबाय आरोना सरकारखौ जाय सरकारा जोंखौ दिनै मा खालामबायमोन गिदिर हाखराव गाब्र' होनानै दोनबायमोन आरोना लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोनहा मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो दिनै आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर साबस्क्राइब खालामना होदो आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जालांदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन थ' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय